खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। सानसुमा खुंगुरनि दाबि, बिटिआर गोरोबथाया आलादा बड'लेण्डनि लामाखौ होथेदों। एनआरसिनिफ्राय माखासे सुबुंनि मुंखौ दानसिगोन। राजखान्थियारि खैसार सानानै गावजों गाव बानसावलायनाया समाजनि थाखाय मोजां बिदिन्थि नङा। चिराङाव सा 4 ड्राग्स फालांगिरि हमदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि गबिन्द बसुमतारिया देरहागोना रोखा। दानिया आबुं रादाब। थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया आलादा बड'लेण्ड रायजो मोननांगौनि लामाखौ होथेदों आरो फोजोबस्रांदों। बे दाबिखौ दैखांदों बड' सिभिल ससाइटिनि दैदेनगिरि आरो क'क्राझारनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बिजेपिनि जनजाति मर्चानि जथुमायाव बाहागो लाफैनाय आसाम गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि दैदेननायाव बड' सिभिल ससाइटिनि मोनसे थान्दै हान्जाया लोगो हमो आरो मोन' दाबिफोरखौ लानानै गांसे गोसोखांलाइ गथायो। गिबि मन्थ्रिनो गोसोखांलाइ गथायनायनि उनाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया अजद होनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बावैसो सान सिगां रायजो सोरखारा केबिनेट जथुमनि गेजेरजों बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होनाया नंखाय आरो लाजिथाव। मानोना आसाम सोरखारा हितेश्वर शइकियानि खुंथाय समावनो बर' रावखौ लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होदोंमोन नाथाय मावफुंजायाखैमोन। बेनि उनाव तरुण गगैनि खुंथाय समावबो बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होदोंमोन नाथाय जेबो मोगथाङाव जाफुङाखै। आयेन बेरेखायै एनआरसिआव मुं थिसनजानाय सोद्रोमाफोरनि मुंखौ दाफिननो थाखाय मोनसे गोदान हाबाफारि लादों। बेनि जोहै थांनाय 2019 मायथाइनि 31 आगस्तखालि फोसावजानाय एनआरसिआव मुं दैखांजानाय सोद्रोमाफोरनिफ्राय खमैबो 10,000 सन्देह गोनां सोद्रोमाफोरनि मुङा एनआरसिनिफ्राय दानख'जादों। बबेखानि बेनि थाखाय एनआरसिनि आसाम रायजोआरि क'अर्डिनेशन हितेश देब शर्माया गासैबो जिल्ला बेंगिरिफोरनो गांसे बिथोनलाइ जारि खालामनानै बे बाथ्राखौ मख'दों। बेनि अनगायैबो कमिशनार आरो जिल्ला रेजिस्ट्रार अफ सिटिजेन रेजिस्ट्रेशनखौ गोख्रों बिथोन होदों। मख'नो गोनांदि गुबुनारि होननानै फोसावजानाय सन्देह गोनां भटार एबा डि भटार आरो फरेनार्स ट्रिब्युनेलाव दिन्दां जानानै थानाय सुबुंफोराबो माखासे बेले-बेजे आरो गेना खान्थिनि जोहै एनआरसिआव मुं थिसनजानानै दङ। बेनिखायनो बे मोनथाम थाखोनि 10,000 सो सुबुंफोरनि मुङा एनआरसिनि फारिलाइनिफ्राय दानजागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला हितेश देब शर्माया बिथोन होदों दि एनआरसिनिफ्राय जायफोरनि मुङा दानजागोन बिसोरनि फारिलाइखौ सोरखारनो जमा होनांगौ। बेबादियै एनआरसिनिफ्राय मुं दानजानायनि जाहोन मख'नाय डाटा आपल'ड खालामगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि थांनाय बोसोरनि आगस्त दानाव आबुं एनआरसिखौ फोसावनाय जादोंमोन। नाथाय रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया दासिमबो बे एनआरसिखौ गनायनानै लायाखै, जायनि जुनै बे फारिलाइआ दासिमबो मोनसे आयेन जायाखै। थांनाय मंगलबारखालि थामहिनबा 2020 मायथाइनि 13 अक्ट'बर खालारखालि 9 नं बनरगाव बियाबनि सानजा मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय सानजा बुंमखा गामियाव आरो साखाथि गामिनि नखरजों दाङाबाजिया जानानै थाङो आरो राजखान्थिनि महर होनानै ससियेल मिडियानि गेजेरजों नंखायै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा बानसावलायो। बानसावजागिरि लरेन्स नार्जारि बिथाङा अनजालि मोसाहारिया नंखायै बानसावनायनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो आरो गावनि बिमाखौ गोरोन्थि गैयालासेनो आखाय होनायनि सायाव राइजोफोरनि हेफाजाब लानानै आयेननि राहा लागोन होननानै बुंथियो। दाय मावालासेनो सोबा जानाय बैसोगोरा आइजोआबो आखाय होजानायनि दुखुजों खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु फोरमायो। जाथायसालियाव लोगोसेनो थाफानाय रनजित बरगयारी बिथाङाबो जाथायनि बागै फोरमायथियो आरो बे गामिनिनो आइजो उमा नार्जारि बिथाङाबो अनजालि मोसाहारिया सासे बबा जाम्बा मानसिखौ नंखायै बानसावनाया गनायजाथावा आरो सोंखारिथावा होननानै गोरायै बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट।
चिरां पुलिसआ बुधबारखालि बेलासियाव ड्राग्सनि हेंथायै मोनसे जाफुंसार अपारेसन खालामदों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै चिरांनि एडिशनेल एसपि प्रकाश मेधि आरो रुनिकाटानि सिआइनि दैदेननायाव रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय बेंटल ओनसोलाव ड्राग्सनि हेंथायै बे जाफुंसार अपारेसनखौ खालामदों। बे अपारेसनाव साब्रै ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ चिरां पुलिसआ हमनो हायो। हमजानाय साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंआवनो थानाय दादगिरि गामिनि राजकुमार रायनि फिसाज्ला सन्जय राय 22 बोसोर, सुनील बिश्वासनि फिसाज्ला अमित बिश्वास 19 बोसोर आरो पूर्ण बाहादुर प्रधाननि फिसाज्ला संगीत प्रधान 22 बोसोर होननानै पुलिसआ सिनायथिनो हादों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे निसा गोनां थर 2136 AS 19A1554 नम्बरनि गंसे मारुति ओमनि गंसे मबाइल फन 1900 भारतारि रां, नोगोद 14,630 भुटाननि रां आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ मोननो हायो। बबेखानि बे जाथायाव लोब्बा गोनां 18 बोसोर बैसोनि कन्हैया भास्कराया गारिजों लोगोसे जाथायसालिनिफ्राय खारखुमा लांनो नाजादोंमोन, नाथाय पुलिसआ बेखौबो हमनो हायो होननानै मिथिनो हादों। उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुन्द बियाबाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि गबिन्द बसुमतारिया देरहागोना रोखा। मैया भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बनगुरुम अरगें गेलेग्रा फोथाराव सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे मेलाव गबिन्द बसुमतारिया बाहागो लानानै गावनि देरहागोननि खोथाखौ खौरांगिरिमोननि सिगाङाव बुंथियो। बे मेलखौ सामलायदोंमोन इउपिपिएलनि आफादगिरि जीवन निरलाया। गाहाय आलासि महरै इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारिया बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे थांखि जानाय आलासि महरै भैरबकुन्द ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि पेट्रस बसुमतारियाबो बाहागो लायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारियाबो बे मेलाव बाहागो लायो। बिथां औवारिया मेलाव रायजो राजाखौ रायथिनानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरजों मा खाबुफोर मोननो हागोन आरो बिनि गेजेरजों बोरै जौगानो हागोन, लाइमोनफोरा माबादि बिथिङाव खामानि मोननो हागोन, बेफोरनि सायाव गाहायै सावरायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 16 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं, लोगोसे बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।